जोबोद दुखुनांथाव नैबे सावगारियाव नुनाय गथ'आ गोमानानै दङ होननानै नोंथांमोना खौरां बिजोङाव एबा ससियेल मिडियायाव नुदोंमोन। नाथाय बे गथ'आ बे बुहुमाव गैलिया। बियो दैयाव गबनानै थैबाय। दैयाव गबनानै थानाय थासारियाव बेखौ बोखांनो हादों होननानै खौरां मोनथिदों। दिखियाजुलिनि घग्रा कसारी गामिनि थागिबि खुंसार बसुमतारी आरो माइनावस्रि बसुमतारीनि 4 बोसोर बैसोनि गथ'मोन। बिनि फिसाज्लामोन बिसोरनि मैया बेलासि समाव फरायसालि फैनायनिफ्राय माने न'आव गैयामोन, गोमानानै दंमोन। दा बेखौ दैनिफ्राय बोखांनो हादों होननानै खौरां मोनथिदों। सानै बर' आइजो आरो सासे उन्दै गथ'सा गोमानानै दङ। जुलि जाना 6 दाननि उनाव खारफिनदों इस्टेर नार्जारिया। गहपुर लांदांफारा गामिनि अजित नार्जारिनि बिसि इस्टेर बसुमतारी नार्जारिया 1 नभेम्बरनिफ्राय गोमाना दं। ओंखायनो गासै रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायहरदों, बबेयावबा नुयोब्ला 9600326761 जानबुङाव कल खालामनानै फोरमायहरनो नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। नैबे सावगारियाव नुनाय सुबुङा बाक्सा जिल्लानि बरबरी 2 नं फाखामारा गामिनि हिन्जाव गोनांखा हौवाया फिसाय गोनांखा आरो गथ' गथाय 2 गोनांखा हिन्जावखौ लानानै खारदों। खौरां मोनथिनाय बादिब्ला हौवाया गावनाबो 2 गथ' दंखायो। बेनि मुङा धीराज बर' आरो जाय खारदों एबा खारफादों बेजों धीराजजों बिनि मुङा पुर्निमा मोसाहारि होनना खौरां मोनथिदों। बबेयावबा नुयोब्ला नोंथांमोना जानबुं नं 9954725586 नाम्बाराव कल खालामनानै नखरनि सुबुंफोरा गुरै खावलायहरदों फोरमायहरनो। नखरनि सुबुंफोरा खावलायदों, जि जाबायसै दा फैफिननांगौ, फैफिननानै गावबा गाव नखरखौ सालायफिननांगौ होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायहरदों।